बिथाङा हारिखौ अनो। बिथाङा हारिखौ अनो गुबुनफोरबायदि खुगाजोंल' नङा, नंगुबैयै हारिखौ अनदों, हाबा मावदों। सोलोंथायाव जौगाहोनो सुपार 50, नलेज फेस्टिभेल, गियान सोरां बिथांखि, स्कुल एडप्शन, बड'लेण्ड साइन्स मिशन, डक्टर बासिराम बर' डक्टरेल स्कलारशिप। राव जौगाहोनो आसामनि सरकारि लोगो राव लिटारेरि फेस्टिभेल, नेटिजन्स इन्स्टिट्युट अफ पडलजी। हारिमु जौगाहोनो 13 दोरोङारि मुवाफोरनि GI टेग महरगिरिफोरनो राङारि अनसुंथाइ। गेलेमु जौगाखांहोनो ISPL स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड, जिल्ला गेलेमु गौथुमनो राङारि मदद, बीर सिलागां स्टेडियाम, डुरान्ड काप। समाज जौगाहोनो मेला जुवा बन्द खालामनाय, धोरोम फसंथाननो आलारि सोरां बिथांखि। रांखान्थि जौगानो फिग मिशन, हेन्डलुम मिशन, बड'लेण्ड स्वीट मिशन, माइनाव सोरां बिथांखि, 109 फार्मार्स प्रडिउसार कम्पानि, अनसाय बिथांखि। गुबुन नङा, बिथाङानो BTCनि सिमा बारायहोबाय, सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरखौ हाफात्ता मोनहोबाय, BTRआव 1,06,000 नखरनो हाफात्ता होबाय, जौगायनानै दोनजानाय मोन10 फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामबाय। बोर दङ बिथांनाव बर' रायजो राजानि, बीर जोहोलाव जोहोलावजोनि आरो मुंख्लंफोरनि। बेनिखायनोथ' 3 खावसे बोसोरल' सरकार सालायनायावनो 2020 मायथाइनि BTCनि बिसायख'थि, 2021 मायथाइनि बिधान सभानि बिसायख'थि, उफेरा बिधान सभानि बिसायख'थि, रायजो सभानि बिसायख'थि, BTCनि उफेरा बिसायख'थि आरो लक सभा बिसायख'थि गासै मोन6 बिसायख'थि देरहानो हाबाय, गोमानाय MPखौ लाबोफिननो हाबाय। नों आवगायलां प्रमद, हारिखौ दैदेनलां।